ओरैबायदि दावराव जाबाय बारियावहाय आं दायो बबे जायगायाव दं नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ आङो हाबानि उनाव गोबावथारसै भिडिअ खालामनाया ओमफ्राय दिनै आङो फिन गावनि आंगो न'आव फैदों माने मंगलियान गामियावहाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा सोंदोंमोन आरो ना अमा फिसा दंना गैला होननानै बेनिखायनो आं दिनै अमा फिसाखौ देखायफिननो नागिरदों खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोबावनि उनाव दिनै हाबा जाखांनायनि उनावसो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय लोगोसे प्लास बेखौ आङो फेसबुक पेजावबो हगारनाय जागोन फेसबुक पेज नायगिरि नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव फिन बरायनाय थाबाय लोगोसे इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोबावनि उनाव गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय होनब्ला दायो आङो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आसा खालामो नोंथांमोनहाबो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय जि दावराव हांसो अमा दाउ गाबसालाबायदों ओमफ्राय जोंना माया होनदोंमोन नालाय अमा फिसा दङ दायो अमा फिसाखौ देखायना होदो होननानै बेखायनो आङो अमा फिसाखौ नोंथांमोननो देखायना होनो सानबाय आरो नोंथांमोनहा नायनानै ओमफ्राय बेवहाय आइनि फन नाम्बारखौ होना होगोन आङो आइनि फन नाम्बाराव नोंथांमोना खबर लाहरबानो जाबाय आरो माबा गारामाया गगा मोननानै एकदम गगा मोननो मा होनो खोलाबदों आरो गगाथ' मोनथ'वाखै गगा मोननो नागिरदों आरो गारामाया जाला आंना गाज्रि जाजोब्बाय ओमफ्राय आइजों बाबाजों अमा आदार होनगासिनो दं बिराद खस्थ' खालामो बिमा बिफाया जोंना अमा आदार ओंखायनो दाथ' अखा बोथोराव जि खस्थ' जानोसै अखा सिजानांगौ माब्लाबा अखा हानाय माब्लाबा मा होनो अमा आदार होनांगौ समावनो अखा हाना होयो बेबायदि जायो जेखियानो जादोला बेफोरखौ दोनथ'नायसै उन्दुनानै दासो सिखारदोंमोन आं सानसुनि दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय थेथेयैनो दसे बारियाव बेरायग्लांना फैनाय समावहाय गोसोखांबाय आं अमाया दङ अमाखौ दंनायखिनियावनो आं भिडिअखौ देखायना होखानोसै नायगिरि बिथांमोनहा नेनानै थाबाय थानाय जायो साननानै आं भिडिअ खालामब्रबनो गोसोखांनानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो गय जाना हाथाया आंना गोजा गोजा जोब्बाय बेखौ नायनो नाङा अमा फिसाखौल' नायबानो जाबाय दे आं देखायनोसै आदार होनाय टाइम जि दावराव Zaci buruy membrinya terbaik. Zaci buruy ya membrinya terbaik. Hi. Hi, beautiful, handsome. Beautiful batang, handsome batang. Ay. Jim मोजां लेम देरबायना ini बिसोरो. बे गुफुर माथाम
ओमफ्राय बै गोसोम माथाम बिसोरखौ फाननो नागिरगासिनो आरो ओमफ्राय जुदि फसायदोंबा लांफैनो हागोन हाय नोंहालाय माब्ला देरगोन नोंथांमोना नुनो मोन्दोंना नै गोबां बेवहाय गिदिर दङ बेवहाय 40 केजिनिफ्राय लानानै बिदिनो 60 70 80 बेफोरबायदिनि दंजोबो आरो ओमफ्राय बे गिदिर मासे नुदोंना गोजौ गिदिर बेयो एसे मा होनो गुफुर गोनां देरखौ बेयो एसे जाथि दं गुफुर गोनां देर बिमा गिदिरा बियो 180 बेसेबांबा इदि आरो ना 80 प्लास 87 ना मा बेबायदि आरोखि ना 187 केजि दं होनना बुंदों आरो आइया ओमफ्राय बे मानै गोसोम गिदिरा बियो 100नि बारा दं आरो ना बिसोरो बेबायदि बिसिनि गिदिरा गोबां गिदिर मबाइलाव बांद्राय गिदिर नङाबो जानो हागौ आंनाव आदार गैयालै आं नोंसोरनाव आलासि जानो फैदों आं नोंस्रानि नंलाना आंहा दस्रायावसो हाबा जाहैबायना मोनजायागौ मानि सिरि थाया आदार मोनजाबासो सिरि थाया मासे गाज्रि बिसोरलाय इमान मोजां लेम गिदिर दं नै सोरहानोबा अमा गिदिरनि गोनां जादोंब्ला हाबा खेराइफोराव लांफैनो हागोन बेफोरखौ फानगोन आरो बरिया लेम अगर किसी को भी चाहिए हो तो मैंने मम्मी का कॉन्टैक्ट नंबर स्क्रीन पे दे रखी है उसमें आप लोग कॉल करके मम्मी से बुक कर सकते हैं जोंहानि मालासिं एन्ड क्रिसिं मालासिं कुइसिं आइ मालासिं कुइसिं आब'खौ खुलुम मालासो फैनायखौ आब'खौ खुलुम खुलुमनांगोन ना बिब'खौ जाम्बालाय जाम्बिसो फिसालाबो दं बेहा बिनि फिसालाखौबो जोंहा फिसिनांगौ बिनि फिसाला मनु बायदिखौबो बियो जाहैबाय माला बिनि फिसाया जाहैबाय मनु ने माला ने थ' होमबा जेखियानो जादोला आंना आखाया गुसुं ओमफ्राय मोखांखौनो हादांदां खाथियाव सुयो खोमा जेखियानो जादा दे अरजाला दे हाफांफांनोबाबो अरजाला अमाफोरखौथ' आं देखायजोबखाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा फसायदोंबा बेवहाय आं आइनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसन बक्सआवबो होना होगोन आरो स्क्रिनावहायबो मायावबा ससेफ्राव सोखावना होनो हागौ आरोखि एडिटिंनि खोथासो बेयो आं माबे ससेयाव होनाय जायो ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंनो बावदों आङो जोंहानियाव बेराम माबा माबि बेफोरबायदि जाफेरा दै माने एसे बिदि लोमजानाय बायदि एसे मोदोम गुदुंहां माहां एसे आदार जायैहां बिदि मालाबाफोर खालामनो नागिरो ना अमाफोरा होमब्लाथाय जोंना आइया मा खालामो मिथिगौ मानसिफोरनि लोमजानायनि जि पेरासटामल आरि माबा माबि मानसि लोमजागानायनि मुलि दङ ना मानसिनि थ' बेखौनो आइया होना होयो बेजोंनो हामोबो आरोना ओमफ्राय बेनिखायनो बेफोरबायदि बेराम माबा माबि गिदिर थैग्लुंलायनाय बेरामफ्रा बेफोरबायदि इसोरनि अननायाव दिनैसिम जाफेराखै आरो दाजाथोंबो नोंथांमोनहाबो उइस खालाम बिराद मोजां मोनदों आं अमा फिसाफोरखौ नोंथांमोनहाबो भिडिअ नुखाबाय जानांगौ जुदि फसायदोंब्ला फन खालामहरदो आइनाव ओमफ्राय सोंदो बहा मादैया बहानि होननानै सोंलायदो ओमफ्राय दामफोरखौबो सोंहरदो बेसेबां लायो गावसो मिथिगौ ओमफ्राय मास मोननैयानो जाथ'वाखै दे अमा फिसाया मास मोननै कमप्लिट जाबासो फानगोन ओमफ्राय जिखिनि भिडिअ बे अमाफोरखौ नुदों बेफोरखौ फानजोबगोन आरो बियो माने नोंसोर अबेखौ फसायदों गिदिरखौ फसायदों ना एसे गिदिरहांखौ फसायदों ना उन्दैथारखौ फसायदों अबेखौ नांगौ लांफैल' मोनगोन दे होमबालाय बायसै नेक्स्ट भिडिअआव माबायदि भिडिअआव लोगो मोनगोन बेखौ मिन्थिला जायखिजाया नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बिमब्रां मिन्सि बुथिथेयैबाबो दसेखिनि भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन आङो माने उन्दुनानै सिखारनानैसो एकदम गय जालायलायनाय गुस्थि हाथाय गोजा अबस्थायावसो खालामदों थ' नोंथांमोना गाज्रि दामोनसै आरो हाबा जाखांनानै बुरि मादि नुदों बेफोरखौबो कमेन्ट खालामबानो जाबाय लाजिना दंमोन आं भिडिअ खालामनो ओमफ्राय एकदम साहस खालामनानै एसेब्लाबो खालामथारनायसै आरो लाजिनायखौ एसे दोनथ'नानै थ' होमबा बाय बारा रायलायबाय थायो बेगनो आङो